दिनै 27 जानुवारि दिनै बाथि बिटिआर गोजोन गोरोबथा सान चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाथि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों। बाथि बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बिथाङा बुंथियोदि बर' हारिनि साननाय हनाया मोनसे गोजौ थाखोआव सौफैबाय। दिनै बर'नि माहारियारि आफादफोरा हारि दानायनि एजेन्डाफोरखौ लानानै आवगायनो थाखाय थियारि जादों आरो बेखौ नुनानै प्रमद बर' बिथाङा गोजोननाय मोनदों होननानै बुंथिदों। हारिनि मानसिफ्रा हारिखौ लानानै सांग्रां जादों। बर'नि माहारियारि आफादफोर आरो हारिनि मेलेमजिबि सानसुमैफोरा खौसे जानानै हारिनि फारसे साननानै आवगायलांनो हायोब्ला बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि सिमांखौ जाफुंहोनो हानायसिम सौहैगोन होननानै मिजिंथिदों होननानै बुङो गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो प्रमद बर' बिथाङा बुंथिबावोदि बर' हारिया थगायनानै नासयनानै सिगिनानै गादबनो हानाय हारि नङा। बर' हारिया दावगालांगासिनो दङ आरो दावगालांबाय थागोन। बर' हारिखौ मोनसे समाव नासयबोनाय, जाख्ल'नाय, थगायबोनाय, सिगि-सग' खालामबोनाय सुथुरफोरा दिनैनि समाव बर' हारिजों कमप्रमाइज खालामनो गोनां जादों होननानै बुंथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। हाबाफारि लानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बे खासिक'त्रायाव आगुनि दैदेनगिरिफोर, आगुनि माहारि आफादनि मावथिफोर, बिबानगिरिफोरखौ लानानै आरो आथिखालनिखौ लानानै मोनसे सुबुं मोनसे सावरायनाय लादों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैदों आरो जोबोद मोनसे मोजां बाथ्रा जे दिनै बर' हारिनि साननाय हनाया जोबोद मोनसे गोजौ थाखोआव सफैबाय। गोबाव बोसोर सोमावसारनायनि उनाव, गोबाव सेक्रिफाइसनि उनाव दिनै बर' हारिनि साननाया मोनसे स्टेजाव सफैबाय जेराव हारि दानायनि एजेन्डाफोरखौ लानानै आवगायनो थाखाय माहारि आफादफ्रा थियारि जादों आरो बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि थांखांनाय समाव जोङो मोजां गाज्रि गोबां थासारि बारबोबाय, नाथाय नैबे समाव जोङो बयबो नुदों जे हारिनि मानसिफ्रा बयबो हारिखौ लानानै सांग्रां जादों आरो बेबायदि जुदि हारिनि माहारि आफादफोर, जोंनि सानसुमै, जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि स्कलारफोर, जोंनि लिरगिरिफोर बयबो हारिनि फारसे साननानै खौसे जानानै आवगायलांनो हायोब्ला बड'फाया जि बिबानखौ होलांदोंमोन गेरेमसा माहारि दानाय, बेवहाय जोङो आगान हैनो हागोन एबा बेसिम सहैगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो नैबे समाव जोंनि जिखिनि सुथुरफोर, जायफोर सोबख'दों, नासयदों, थगायदों, बे सुथुरफ्राबो हमनो हाबाय जे बर' हारिखौ जे थगायनानै, सोबख'नानै, नासयनानै, सिगिनानै गादबनो हानाय हारि नङा। बे हारिया दावगालांगासिनो दङ। बे गासैखौबो नुनानै दिनै बिथांमोनाबो मोनसे लामा आन्दायनाय बायदि जादों एबा जोंजों बिथांमोना कमप्रमाइस खालामनाय बायदि जादों। दा बे समावनो जोंहा जोंनि हारिनि राजखान्थि दैदेनगिरिनिफ्राय लानानै गासैबो ज' जानानै आवगायलांनायनि मोनसे सम फैदों। आङो दिनै बे गोरोबथा सानाव जोंनि गासैबो मुंख्लंफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गासैबो बर'नि दैदेनगिरि गेदेमाफोर जायफोर हारिनि थाखाय खामानि मावलांबाय, बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरदों आरो इयुनाव जाहाथे जों खौसे जानानै आवगायलांनो हायो, बेखौनो लानानै आङो बयनिसिमबो दिनै गोरोबथा सानाव गाहाम हामलायनाय बावनायजों लोगोसे आंनि खावलायनायखौ आङो बावहरदों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला, अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय
9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।